नाय बावहरबाय आरो उन्दै उन्दै आंनिख्रुइ दुइसिन आंनि फिसाफोरनि समाननो अननाय जासिबाय आरो फैगौ गोदान बोसोरा गाबोन सानसे दंबावो गोदान बोसोर दाबो जायाखै गोदान बोसोर बैसागा बयनिबो जोंनि गेजेराव अनलायनाय गोजोन खौसेथि थुलुंगानाय दावगानाय बेखौ लाबोनानै जोंनो होफैथों जोंनि गेजेराव गावजों गाव दावराव दावसि हारि माहारिजों नांज्लाय खमज्लाय एना एनि बियो दाफैथों आरो जोंनि बयनिबो रायजो जानाय न'खरनि बिसि फिसा गथ' गथाय अनज्लायनायनि गेजेरजों जों दिनैसिम गोजाम बोसोराव थांहोनानै फैगौ गोदान बोसोरा जोंनो गोजोनै सालायनाय जोंनो बिनि बोर सारस्रि हरथों राहा हरथों आं बेखौ आफा आनान गसाइनाव आङो आरज गाबबाय दिलीप फंबाया दासो बुंदों आंनो लिरोबो होननानै गावनो सुजुयोबो होननानै आं दा आंनिनो सुजुनाय आं गोदान मेथाइखौ आं खननायनायनि आगोलफ्राव खनबोबाय दा नाथाय जोंनि गेजेराव गोबां मोजां मोजां रैसुमै देंखोनि मेथाइ रोजाबगिरि गोबां गोरों गोरों गथ'फोर फैगासिनो दङ आं जोबोद गोजोननाय मोनो आरो गावखौनो गाव माने प्राउड खालामो दा जोंनि उनाव जों जाबायदि खनबोदोंमोन बिनिख्रुइ साबसिन हिनजावसा हौवासाफ्रा दा दावगाबोगासिनो दङ आसा खालामो इयुनाव दा जेरै दावगाबोदों आरो बिनिख्रुइ साबसिन जोंनि बर'नि गेजेराव मोजां मेथाइ रोजाबगिरि मोजां मोसागिरि मोजां दामगिरि जोंनि गेजेराव ओंखारबावथों थ' रायजोफोर आं दोंसे रोजाबनोसै जागायनाय हिसाबै आं दोंनैबा दोंथाम रोजाबगोन आरो आंनि फिसाजो फावथिना दङ दोंसे रोजाबगोन आरो बाहाय हयथ' मोनाजासिम जाहैगोन दा गासै रायजो राजाफोरखौ आं खावलायदों जाहाथे जोंनि सायनासालिया खालि जाया जिरायनानै नोंथांमोनहा नायबाय थानो हागोन गोबां मोजां रोजाबगिरि जोंनि गेजेराव देंखोगिरिफोर दंफैयो हिन्जाव हौवा मेल फेमेल जाहाथे नोंथांमोनहा खोनासङो आरो जों रोजाबगिरिफोरखौ जेन थुलुंगा होयो दा नोंथांमोन रायजो राजाफोर थायोबा रोजाबगिरि मोसागिरि दामगिरि बिथांमोनहा मोनसे थुलुंगानाय मोनसे बोलो मोनो नाथाय मानसिफोर गैयाबा एसे आसुसु मोननो नागिरो थ' मानसिया खम थेवबो आङो जागायजेननाय हिसाबै दा आङो रोजाबग्रोनो थाखाय आखायाव लाबाय दा खुनु दामग्रा देग्राफोरजों प्रेक्टिस गैलाया दा प्रेक्टिस गैलायाबा हय दामग्राफोरना गोरोन्थि जालांनो हागौ नङाबा आंनानो गोरोन्थिबो जालांनो हागौ दा जेसे हायो जों फंबाय ज' गोरोबलायनानै जोङो रोजाबलांनो दामनो नाजागोन बैसागु बोथोरा सफैलायबाय आय' सफैलायबाय गानफब जोमफब देलाय मालाय सा मुलुगखौ गिदिं गिदिं बैसागु बोथोरा सफैलायबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय आय' सफैलायबाय गानफब जोमफब देलाय मालाय सात मुलुगखौ गिदिं गिदिं बैसागु बोथोरा सफैलायबाय सेंग्रा सिख्लाफोरनि गोसो गुरलुब गुरलुब रंजानाय बोथोरा फैथारलायबाय सेंग्रा सिख्लाफोरनि गोसो गुरलुब गुरलुब
रंजानाय बोथोरा फैथारलायबाय बैसागु बोथोरा सौफैलायबाय आयौ सौफैलायबाय सात मुलुगखौ गिदिं गिदिं बैसागु बोथोरा सौफैलायबाय खाम दामदों हनै सिफुं सुदों सेरजा दामदों हनै जथा देदों खाम दामदों हनै सिफुं सुदों सेरजा दामदों हनै जथा देदों बिबारि मोनबारि एन्जुर खेबलु खेबलु मानोबा हांमा सुरदों आबौ बुद्राङाबो थाफ्लि दामदों सेंग्रा सिख्लाफोरा रंजाखांदों रंजाखांदों आयौ बैसागु बोथोरा समायसारदों रंजाखांदों आयौ बैसागु बोथोरा समायसारदों बैसागु बोथोरा सौफैलायबाय आयौ सौफैलायबाय सात मुलुगखौ गिदिं गिदिं बैसागु बोथोरा सौफैलायबाय दादों आयौ आगर एरदों बर' हारिमुनि महर होदों सि दादों आयौ आगर एरदों बर' हारिमुनि महर होदों सेंग्रा सिख्ला जरा लायै लायै बैसागु रंजालायदों बाथौसालियाव खुलुमसनदों आबै लावदांगिया आखाइ खबदों रंजाखांदों आयौ बैसागु बोथोरा समायसारदों रंजाखांदों आयौ बैसागु बोथोरा समायसारदों बैसागु बोथोरा सौफैलायबाय आयौ सौफैलायबाय गानफब जोमफब देलाय मालाय सात मुलुगखौ गिदिं गिदिं बैसागु बोथोरा सौफैलायबाय सेंग्रा सिख्लाफोरनि गोसो गुरलुब गुरलुब रंजानाय बोथोरा फैथारलायबाय सेंग्रा सिख्लाफोरनि गोसो गुरलुब गुरलुब रंजानाय बोथोरा फैथारलायबाय रंजानाय बोथोरा फैथारलायबाय रंजानाय बोथोरा फैथारलायबाय